everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरो फिन खनसे बरायनो थाफिनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय पार्टि दं आरोना लोगोफोर, माने डिसेम्बर दानखौ बिदाय होनायजों लोगोसे जानुवारि दानखौबो माने बरायनाय आरोना गोदान बोसोरखौ। माने जोंहा खान्दानि पार्टि आरोना बिराद गेदेर, माने आलासिफोरा गासिबो फैजोबगोन आरोना बेयाव पार्टियाव दिनै जोंहानावनो लादो आरोना। ओमफ्राय नोंथांमोनजों देखायलांबाय थानोसै, बिराद इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअ आरोना लोगोफोर, बिराद धामाका जागोन। बुहुत बुरजा मानसिफोर फैगोन आरोना जोंहानि आलासिफोरा गासिबो फैजोबगोन। ओमफ्राय दा जोंहा संनाय खावनाय सोलिगासिनो, आं नोंथांमोन देखायगासिनो दङ। ओमफ्राय आं दा एसे देलायनानै लाबाय आरोना लोगोफोर। स' बिदिब्ला नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ, इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ, माने जोबजासे नायबानो जाबाय आरोना। स' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै। जा पार्टिनि मैगं सायबाय नै, मानसिफोरखौ खोथियाबालाय बोरै जानो। सोरखौ आफारसिखौ सायगासिनो दङ गासिबो जानो थाखाय। आलासिफोरा खावसे मोनफैबाय, साहा फुदुंदो देखायनो र'। आंखौ माबायदि नुदों लोगोफोर? औ खानाय बोनानै खावब्लिब्लि जाना दंखायो आङो, खावब्लिद खावब्लिद। नै लोगोफोर, जोंहाना जा माने साहा लोंनाया जागायबाय आरोना। आलासिफोरा खायसे खायसे सफैबाय, नै लांदां फोथारावनो जोंहा माने पार्टिखौ जानोसै आरोना बयबो ज'नो। ओमफ्राय नै खिजा नै मायबा मायबि सुनानै दोनखाजोब्बाय रेडिनो। ओमफ्राय नै नायबानो जाबाय। ओमफ्राय जोंहा फोथारावनो माने अरदाबखौबो जावदों आरोखि ना लोगोफोर, नै साइडआवनो। ओमफ्राय अरदाबखौ इदि जावनानै दा संहोलांबाय थानोसै लोगोफोर। भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। आरो सोरबाफोर आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाबानो जाबाय आरोना। सोर सोर फैगोन नोंथांमोना आं देखायबाय थागोन आरोना, हानायमिनिखौ बिराद इन्जय जागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर नैथिंजायहाय माने दालि संबाय, ओमफ्राय नै मोनसेया दाउजों माने अलकबिखौहाय लाब्रा संदों आरोना लोगोफोर, अलकबि होनानै जानो नागिरदों। ओमफ्राय नै संग्राया दादिया संगासिनो, ओमफ्राय नै मादै आरोना, मादैयाबो नायगासिनो। बिसोर सानैजों जानगासिनो आरो लोगोफोर। ओमफ्राय नै आबौ सानैया जिरायनानै दङ। ओमफ्राय नै जै गोदौबाय आरोना, आरामनो मोनखासिगोन। नै गोजा ओंखाम जानखानोसै लोगोफोर मोनथाम। बेनिफ्राय नै लोगोफोर माने आलासिफोरा सफैजोब्बाय आरोना। ओमफ्राय दायो जोंहा साहा होगासिनो नै लोगोफोर। दालि ओंख्रिया मोनबाय नै। मायाव दैयावलाय बयलार लांदां नालाय बोरैबा मोनदोंना। दालि ओंख्रि भाजा एवगासिनो दादाया। एखिजा मोनखाजोब्बाय आरो खावसे। लकेल दाउआ नै मोनबाय। एखिजा मैगं मैद्रु, कबि भाजा, खुसिया दानदो नै बेदर। हा नानि अबाव फैद'? फान्थाव सावग्राफोरा नै फान्थाव सावबाय दं इयाव। फान्थाव सावनाय जागोन जोङो। नानि ना हा हावाय नै दाउ मासे सावबावदो। नाय लोगोफोर, खुसियाखौ एवबाय आरोना, न'आवहायनो एवबाय इखो खुसिया भाजा। ओमफ्राय नैखिजा फान्थाव चाटनि सावनानै सिफ्लेनाय, ओमफ्राय नैखिजा मुला चाटनि, मुलाजों गाजर चाटनि जै हिट जाखाबाय आरोना लोगोफोर। खालामगासिनो नै तैयारियाव सोलिगासिनो दायो। ओमफ्राय नैखिजा माने राननाया जाहोलांबाय आरोना, बिरादनो हेपि निउ इयार बरायनायजों लोगोसे डिसेम्बरखौ बिदाय होनायथ' लोगोफोर, बिराद इन्टारेस्टिं आरोना। नै आबै आबौ नै गासिबो जोगासिनो आरोना। ओमफ्राय नै लोगोफोर गासैबो आलासिफोरा सफैजोब्बाय आरोना। ओमफ्राय जानाय लोंनाय रेडि जागासिनो दायो, जागासिनोबो। ओमफ्राय लोगोसे हाल्ला दावराव जागासिनोमोन आरोना, रायलायनायाबो लोगोसेनो आरो सल'बो दामदों नालाय गोसा गोसायै। ओमफ्राय कपिराइट फैजानो गिनानै आङो माने बेकग्राउन्ड मिउजिकखौ होदियासै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आबैजों आबौजों ओंखाम जागासिनोमोन, ओमफ्राय आं बेखौनो भिडिअ एसे लानानै होबाय। ओमफ्राय नै लोगोफोर आइमोनाबो जाबाय, गासिबो ओंखाम ओंख्रि जाजोब्बाय आरोना लोगोफोर। नुवा लाबाय थानांगौ, बरिया जादों।
एसे माने जोंबो जानोसै आरोना राननानै लाबाय एसे जाग्रा लानोसै दायो एसे मोसानांगोन नालायथो लोगोफोर बेनिफ्राय नै लोगोफोर दादाया माने हारसिं जानांबाय आरोना माने जायगाया थोआखै माने गथ'फोरजों जानो होननायखाय ओमफ्राय हायावनो होनाय जाबाय आरोना इनो जै बुरजा आलौ लाखादो आरोना लोगोफोर बिराद आलौ जानो मोजां मोनो बियो बिराद जानो ओमफ्राय नै लोगोफोर ओमफ्राय सासेनियाव पिहि दं आरोना बिराद लाजियो भिडिअ लानो थाखाय लाजानो थाखाय थाखोमादोंमोन आरोना आं बिराद लानो नागिरदोंमोन ओमफ्राय बिराद लाजियो बियो ओमफ्राय बेखायनो आं लादियासै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर गासैखौबो आं फेमिलिखौ देखायजोब्बाय आरोना जोंहानिनो गासैबो आलासि गोजा आं नोंथांमोननो सासे सासे आङो खोन्थानो हादियासै आरोना लोगोफोर समा बिराद गुसुं बेनिखायनो ओमफ्राय नै आनैमोन आरोना क'क्राझारनि ओमफ्राय नै जेथि जोंहानिनो ओमफ्राय जानायखौ एसे लाबाय आङो गासैबो माने न'निनो माने आंगो गोजा आरोना लोगोफोर ger ger mosasanai aku sirko nahornani sandanai ger mosasanai aku sirko nahornani sandanai tang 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 sergidi gidi sa ओमफ्राय नै लोगोफोरा एसे खुलुमस्रांनाय जाबाय आरोना गोदान बोसोरनि बयनिबो एसे बोर लानांगौ नालाय लोगोफोर बयबो खुलुमलायबाय आरोना नै लोगोफोर ओरैबादि इन्टारेस्टिं जादों आरोना लोगोफोर गासैबो फेमिलियानो एसे रंजाबाय नै लोगोफोर माने आं मिउजिकखौ होआखै आरोना बखोबा कपिराइट फैजानो गिनानै बेनि थाखायनो आरो ओरैबायदि इन्टारेस्टिं मोसादों लोगोफोर मा बुंनो Nah लोगोफोर गासैबो थांनो ओंखारजोब्बाय मोनाबाय लोगोफोर बिराद इन्टारेस्टिं जाबाय दिनै भिडिअआ नोंथांमोना माबोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर